समावहाय जोङो दंफैयो नेपाल हादोरमानि मावख'लि दैमायावहाय बे मावख'लि दैमायावहायनो जोङो माइखला दैमायावहायनो जोङो माखासे नुथायनि गेजेरजों नोंथांमोना नुनो मोनदों आरो जोंनि नुथायखौ जोंनि केमेरा पार्सन दिनेश बसुमतारिया दिन्थिफुंबाय थानाय जादों आरो बे दैमायावहाय गासैबो रायजो राजाफ्रा फैनानै दुगैना बावथाय होयो बेनि थांखिखौ जों मिथिनो थाखाय वेस्ट बेंगलनिफ्राय फैनाय बा दार्जिलिंनिफ्राय फैनो हानाय माजा बस्तिनि आफादगिरि बिथाङा जोंजों दंफायो लोगोसे दुलाराय बाथौ महासभानि मानगोनां लाइमोन आफादनि आफादगिरि अनजुम सार बिथाङा दंफायो जों बिथांनिफ्राय एसे बाथ्रा लानो नागिरदों गिबियावनो दार्जिलिंनिफ्राय सफैनो हानाय माजा बस्तिनि मानगोनां आफादगिरि बिथां आदानि फंसे बाथ्रा लानो नागिरदों नोंथांमोना बे दैमायाव मानो दुगैयो आरो बावथाय बावनायनि जाहोनखौ एसे खोन्थागोन नामा? खुलुमबाय मन्टु सेबो आंनि मुङा बाव जों मानो दुगैफैयो होमब्ला जों बोसोरैहाय माइखला बे खंखाय बिमा दैलाम होननानै बुंनायनि जायो जोंनि बर'नि नामाहाय खंखाय दैलाम थारबाय बोन्दोंफोरा बेखौ माइखला होननानै बुङो बाय बोसोरै बे बोसोरियाहाय दैलामावहाय बयबो जों फैनानै दुगैफैनानैहाय जों बाहाय उद्धार सानफैनानै आरोखि जों माने बाहाय प्रसाद फानिफोर सेव बा थाइजौ बा आंगुर बा बेफोर फिथाइ सामथाइखौ बावनानैहाय जों बाहाय जोंनि गोसोखौ जों बाहाय आरिनानैहाय फुजिनानैहाय जों आरि लायो आरोखि जों बोर बियो आरोखि बे बिमाजोंहाय आरो अबस्से जों बोरबो मोनो बेनिखायनो जों बयबो परिबारजों फैनानैहाय बावहाय जोङो बोर बिनानैहाय खुलुमो जों बे बिमा बे दैयाव बे दैमानि सेरावहाय दाउखा राजा मुंनि सासे बर' राजा दंमोन जाहैबाय बे दाउखा राजा बर'नि राजाया सोरमोन आरो बे जायगायावहाय दोरोङारि आसार खान्थिनि जा फालियोमोन दाउखा राजानि बेन्दोंखौ साननाय समावहाय नोंथाङा दाउखा राजानि सोमोन्दै एसे बुंगोन नामा? दाउखा राजानि सोमोन्दोआवहाय आं एसेखौ मिथिनानै फैदों मानो होनब्ला जोङो गोदोनि बोराय बुरैफ्रा बाहाय दाउखा राजा रानि दं आरो बाहाय बिसोरनि न' दंखामोन बाव बिसोरनि मन्दिरबो दंमोन होननानै बेखौ जों खोनानानै फैनायनि दङमोन आरो बेखौ जों नै बोसोरसे सिगां जोङो बाथौ दुलाराय बाथौ बुथुमनि जोङो आफाद बोनथोम नार्जारिखौ लानानै जों बाव फैनानै बाव नेपालनि आरिफोरबो दंमोन मिथिगोरों बोराइसियानफोर बिसोरखौ लानानै जों नेपालनि मानसिखौ सोंफैला बिसोर बुङामोन अ भाई दङमोन दा नै जों लिम्बुनि मोनसे आरिया बिसोर आरिनानै लाथेदों बेखौहाय होमब्लाबो जोंखौहाय दाउखा राजा रानिनि जोङो बाथौ धोरोम मोनसे बाथौ सिजौ गायनाय होननानै जोंखौ बाहाय जागा हो होननानै बुंनानै बेखौ जों सावरायला बिसोर आश्वासन होदों जोंखौहाय कि बाहाय बाथौ आरि जायोब्ला नोंसोर बाहायनि प्रसासनजों लायद्रायनानैहाय फैनानैहाय नै बिनि बेफारावबो जों दा फैनानैहाय बाहाय जों आर'ज आसामनिफ्राय आर'जबो गाबहोनानै बे जों दा बेखौ आफनिफोरनि बे आरिनि माध्यमैहाय जों बेखौ प्रसार बेखावनो नायदों आरोखि बिथाङा जोबोद मोजां जोंनि बाथौ बिमुसानि गेजेराव दा हरबाय बेनि थाखाय साबायखर थाबाय आरो दा जों दंफैयो दुलाराय बाथौ महासभानि लाइमोन आफादनि आफादगिरि जों बिथांनिफ्रायबो एसे बाथ्रा लानो नागिरदों जिहेतुके दिनैनि जा हाबाफारि बे हाबाफारिखौ दुलाराय बाथौ महासभानि मानगोनां लाइमोन आफादनि आफादगिरिया बिथांनि दैदेननायावनो जागासिनो दङ दा बिथाङा बे हाबाफारिखौ मानो दैदेनदोंमोन आरो बे जारिमिनारि खान्थिखौ बिथाङा मानो थाखाय बुखांखो आरो बेबायदि मोनसे दैदेननायनि गेजेरजों माबाफोर थांखि दङ नामा होननानै जों मिथिनो थाखाय जोंनि बाथौ बिमुसा जानाय बिथांखौ गिबियावनो बरायनाय थाबाय आरो नोंथांखौ जोंनि बे हाबाफारिनि गासै बाथ्राखौ एसे बुंफोरनो थाखाय खावलायनाय थाबाय। गिबियाव मागो दमासि फोरबोनि धोरोमारि गाहाम हामलायनायखौ बयनोबो बावहरबाय आरो नोंथांमोननोबो आं सिबिनायखौ बावहरबाय दिनै नेपाल हादोरावहाय नैबे माइखला दैलामावहाय फैनानै बिथांमोननि जे हांख्रायनाय बायदियै बिथांमोना दिनैनि बे मागो दमासि फोरबोनि समाव नैबे दैमायावहाय बिमा दैखुंग्रिखौ मान होनायजों लोगोसे बिथांमोना ओनसोलनि गासै रायजो राजाखौ लाफानानै बेवहाय फिथाइ सामथाइ बिबार बिलाइ बायदि बिमानो बावथाय बावनानै बे दैखौ न'खर फारसे लांनानै बेवहाय फोथारनायनि जि मोनसे राहा बिथांमोना गोदोनिफ्राय खालामबोखायो जिहेतु दा बेवहाय जोङो नुजाफैदों आरो बेजों लोगोसेयैनो आथिखालाव जोंनि जि मोनसे आर'ज गाबनायनि जि हाबाफारि बे हाबाफारिजों लोगोसे नेपाल रायजोनि बर'फोर आरो लोगोसे दार्जिलिं जिल्लानि जि बर'फोर बिसोरखौ लाफानानैहाय आर'जखौ माने इसोरनि फारसे सुंग्रिनानै बेवहाय जोंनि बा बिथांमोननि गोसोनि जि साननाय लुबैनाय हास्थायनाय बेखौ मोनसे सोरां महराव मोननो बा गोजोन बुब्लिखौ हास्थायनानै बेबायदि मोनसे आर'ज हान्जाखौ लाबोनानै बे हाबाफारि खुंनो थाखाय बिथांमोना लिंहरदों दा बेवहाय जोङो बेबायदि मोनसे हाबाफारिनि थाखाय जोङो लाना फैबाय दा निश्चय बिनि गेजेरजों बिथांमोनाबो गोबां गोजोननाय बाथ्राखौ बुंगोन आरो बेवहाय गुबैयै जोङो
बिथांनि ओनसोलनि बे माइ दैलाम होनना बुङो जेनेबा माइ खला बिथांमोननि बे जायगानि थावनि गुबैयै जों बारा मिथिस'वाब्लाबो बिथांमोननि जायगायाव फैनानै जे बे जायगानि जारिमिननि बागै जोंबो मिरु हिसाबै माखासे बिनि हिस्ट'रिखौ संदाननो थाखाय फैदों जोंहा दुलाराय बाथौ महासभानि लाइमोन आफादनि आफादगिरिया जोंनि बाथौ बिमुसानि गेजेराव फैनानै जिखिनि रादाब होफैबाय ओंखायनो जोङो बाथौ बिमुसा जानानै रोजा साबायखर जासिबाय बे समाव जों सासेबाव जोंनि गेजेराव गेदेमा आलासि दंफायो बिथाङानो जाबाय दिला सैब्य वेस्ट बेंगल स्टेटनि बिथाङा सासे बाथौ धोरोमनि गाहाय फोसावगिरि आरो बिथांनिसिमबो जोङो गिबियावनो नोंथांखौ जोङो बाथौ बिमुसा जानानै बरायनाय थाबाय आरो जिहेतु नोंथाङा बे समाव जों बेबायदि हेफाजाब होफैनो थाखाय नोंथाङा बे हाबाफारियावहाय फैनानै जोंनि बाथौ बिमुसानि फोसावनायनि बेलायाव माबायदि खौरां हरनो नागिरदों सिगाङावनो दा दिनैहाय मागो दमासिनि गोथार सानाव जों सोनाब बंगनि दार्जिलिं डिस्ट्रिक्टआव थानाय बर' हारि आरो नेपाल हादोरनि बर' हारिफ्रा गोदो गोदायनिफ्राय बे जोंनि बाथौ सिबिनायाव बाथौ फुजा होनायाव जोंनि देउरिफ्रा जों बेयाव बेंगलाव जों नेपालाव रजा होनना बुङो जोंनि रजा आरो जोङो बाथौनि जे न'मा न' इसिं खनाहाय जे माइनाव थिख्लि दङ बे माइनाव थिख्लिनि जारिमिना बे दैलामाव जानायनि होननानै बिथां रजाफ्रा जोंनि दौरिफ्रा जारिमिनाव बुङो बे बुंनायखायनो जों बेखौनो गोदोनिफ्राय मानिगासिनो दं फोथायबोगासिनो दं ओंखायनो जों प्रति बोसोर मागो दाननि बे दमासि दिन सानावहाय जों बे मकर संक्रान्ति दिनावहाय जों बे दै बिमाखौहाय जों मान बावफैयो फुजा फालिनानै मान बावो जोङो बे जारिमिनखौ जों आरो गोथारै फोसावनो थाखाय गोख्रोङै फोसावनो थाखाय जों दा देग्लाय सानखांदों जे जोंनि बाथौ महासभानि थोरमायहाय जों नेपाल सरकारनिफ्राय दा दसे हा बिनानैहाय बेयाव जों बाथौ थानसालि लुफुंनो हायो नामा बाथौ थानसालि लुफुंनो हायोब्ला जोंनि बाथौ धोरोमाबो फोसावनाया गोगोम जागोन होननानै जों सानो फोथायनाय दङ देग्लाय जों प्रथम बाथौ आर'ज खननानैहाय जों बिमाखौ जों आर'ज खालामजेननोसै देग्लायनिफ्राय खालमासि दिनाव जोङो बाथौ महासभानि मिरु आफादनिफ्रायबो उद्देग लानानै जाहाथे बेहाय बाथौ थानसालि लुफुंनो हायो बेनि उनाव रां रुफा जों हेफाजाब मोननायनि आसा होनानै आं बिबुंथिखौ फोजोबबाय जोबोद साबायखर थाबाय जोंहा बिथां दिला सैब्यआबो जोंनि बाथौ बिमुसायाव बेखिनि रादाब हरनायनि थाखाय साबायखर थाबाय नोंथांमोन